गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बिटिसिआव 900 बिगा हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनानै लानाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनो थांखि लानायनि सायाव गुवारै सावरायगोन। बेजों लोगोसेनो बिटिसिनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकजों लोगोसेनो बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाफोराव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाफैनो लानायखौ बिटिसि सरकारा होबथानायनि गोख्रों राहा लानांगौ, बैफोरनि सायावनो गुवारै सावरायनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिसिआव 900 बिगा हाखौ इभिक्सन खालामनो थांखि लानायखौ मिथिनो मोन्दों। बे 900 बिगा हायाव बर'जों लोगोसेनो मुस्लिम, आदिबासि, गार', राभा बायदि बायदि गोबां हारिफोरानो रायजो जाबोगासिनो। बैसोरनि सायाव इभिक्सन खालामनो थांखि लानाय जादों। बिटिसि सरकारा फोरमायनाय बायदिब्ला इभिक्सन खालामनायनि सिगां बैसोरनो गुबुन जायगायाव थांना थानायनि राहा खालामनानै होग्रोगोन, बेनि उनावसो इभिक्सन खालामनाय जागोन। थांनाय माखासे सान सिगां अल आसाम ट्राइबेल संघनि बिटिसि सुस्रां आफादा आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरनि सायाव राहा लानो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो मेम'रेन्डाम होनायनि उनाव बे थांखिखौ लानाय जादों। अल आसाम ट्राइबेल संघआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो रैखाथि गोनां हाग्रामा ओनसोलफोराव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनो दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट 2006 नि सिङाव हा फाट्टा होनांगौनि थाखायबो दाबि खालामनाय जादों। दा बिटिसि सरकारा 900 बिगा हाखौ इभिक्सन खालामनानै एपिडिसिएलनो दारिमिन फसंनो थाखाय हगारना होनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायना होदों। दा बेयो बिटिसिनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसोदि बिटिसिनि बै 900 बिगा हायाव बर' हारिनि अनगायै गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै बिटिसिआव हाबनानै थाफैनाय हारिफोरखौ इभिक्सन खालामनायनि सिगां गुबुन जायगायाव थांनानै थानो थाखाय राहा खालामना होग्रोगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। दा बैसोरखौ बिटिसिनि सिङावनो जायगा होफिनोब्ला बिटिसिनि थागिबि हारिफोरनि थाखाय मोजां बाथ्रा नङा। मानो होननानै बुङोब्ला बै 900 बिगा हाखौ इभिक्सन खालामनो लानाय जायगायाव गोबां हारिफोरानो बिटिसिनि बायजोनिफ्राय फैनाय। दा बैसोर गुबुन हारिफोरखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामोब्लासो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ रैखा जागोन। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बिटिसिनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हाबनानै थाफैनाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौनि थाखाय बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेखौ बिटिसि सरकारा खोमा होनायखौ नुनो मोननाय जायाखै। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा सिगाङावनो बुंदोंमोन दि बिटिसिआव इभिक्सन खालामनाय जानाय नङा। दा बै बिटिसिनि 900 बिगा हाखौ इभिक्सन खालामगोन होननानै बुंनाय बाथ्राया जाहैबाय एपिडिसिएलनो दारिमिन लुनो थाखाय जायगा होनोसो बैयाव थानाय सुबुंफोरखौ गुबुन जायगायाव बोस्लायना दोनगोन। नाथाय बैयाव गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनाय गोबां हारिफोर दं, जायखौ थारैनो बिटिसिनिफ्राय इभिक्सन खालामनानै होखारहरनायनि गोनां दं। नाथाय बैसोरखौ होखारनाय नङा होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय गुबुन जायगानिफ्राय बिटिसिआव आयेन बेरेखायै थानो लाफैनाय हारिनि सायाव इभिक्सन लानायखौ नुनो मोनाखै, जायनि थाखाय गोबां बांलादेशी मुस्लिमफोरा बिटिसिआव हाबफैनो खाबु मोनदों। थांनाय बोसोराव आसाम सरकारा गोबां बांलादेशी मुस्लिमफोरखौ इभिक्सन खालामनाय जादोंमोन, नाथाय बैसोर आसामखौ गारनानै थांफिनाखै। बैसोरो बिटिसिनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलाव थाफैनो लाबाय। बेखौ आसाम सरकाराबो जेबो बाजानाय गैया। मानो होननानै बुङोब्ला आसाम सरकारा बिटिसिआव बेंगलि, बिहारि आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुं माहारिखौ हा फाट्टा होनानै सोना दोननो नाजादों। मानोना बे खेबनि डिलिमिटेसनाव बर' हारि आरो ट्राइबेलनि गोबां जायगानि सिटफोरखौ जेनेरेल खालामनो नाजादों। बिनि थाखाय दानि बिटिसि सरकार आरो बर' हारिनि गोबां मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफोरा नोजोर होनो गोनां, जाहाथे बर' हारिनि थैजों मोननाय बिटिसि एबा बिटिआरआव ट्राइबेलनि अनगा गुबुन हारिनि सुबुं माहारिया जाहाथे हानि फाट्टा मोना। मानोना
बिटिसिनि हाया 2003 एबा 2020 नि एग्रिमेन्ट हिसाबै नङा, नाथाय बिटिसिनि माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ नुनो मोननाय जादों दि 2003 मायथाइनि सिगां जायफोर बिटिसिआव दङ बैसोरनो हा पाट्टा होनाय जागोन होननानै। बेयो थारैनो बिटिसिनि थागिबिफोरनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिटिसिनि हाया खालि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननानै जोंनि दैदेनगिरिफोरा मिथिनांगौ, नङाब्ला जुदि जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय गुबुन हारिनि सुबुं माहारिनो हानि पाट्टा होयो अब्ला बिटिसि एबा बिटिआरआ सानसे गुबुन हारिनि आखायाव थांगोन बेयो रोखा। बेनिखायनो बिटिसिआव गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै बिटिसिनि हा दखल खालामनानै थानो लाफैनायफोरखौ इभिक्सन खालामनानै बिटिसिनि बायजो खालामनांगौनि गोनांथि दं। बेजों लोगोसेनो आथिखालनि समावबो गुबुन जायगानिफ्राय हाबफैनायफोरखौ बिटिसि सरकारा नोजोर बोनानै गोख्रों होबथानायनि राहा लानांगौ। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।